Hello logoफोर, good morning, खुलुमबाय। बिराद गोबावनि उनाव दिनैसो फैफिननाय जाबाय। माखासे टेक्निकेल प्रब्लेमनि थाखाय आंना चेनेला एसे प्रब्लेम जाना दंमोन। दा नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे गोदान भिडिअ लाबोनो सानदों। नोंथांमोना बेखौ मिथिना मिथिया? saltaokwo गोदो उन्दैयाव गावनो मोनदों नामा नोंथांमोना? दानियाथ' मिथिनाय नङा, दानि गोदान मानसिफोरा गामिजों बिदिनो जा गावलायलायोमोन। दा बिनि गुलिया जाहैबाय नैबे फाथो फिथाइ। दा बेखौ जारि फिथाइजोंबो गावो आरो जिया फिथाइ, ओमफ्राय बै लेखाखौ फिसा फिसा बिसिनानै दैयाव सोमनानै बेखौ सिथमनानै सोनानै गावनाय जायो। दा नायदो आं गावनानै देखायनोसै नोंथांमोननो। बेखौ गरसे सोग्रोदो, थुमनांगौ। बेखौ नारसो हरबाय, मोखाङाव थाहैबाय, बेसे थांगोन दै गामिया। दा नै बेखौ गरसे सोफिनबावनोसै। दा गावनोसै। खनदे खुलायलायदों ना? खेबसे नायबाव। जों गोदो उन्दैयाव बिराद गावलायलायोमोनलै बिदिनो मोजां। ओइ मबाइलखौबो बावबाय आं। फाथो फिथाइ बे गुलिया, बेखौ सालथाव होनो। बेयो जाहैबाय औवा गुदुं गोनां, माने औवा बिजौ माबाखौ बानायो। ओमफ्राय औवा मोनसे लानानै सैनानै बेयाव हाबनो सङो। बेखौ एसे लावसिन लानांगौ, बेयो हाबनायनि एसे दोननांगौ। बेबायदि बेवहाय गलि थाहैगोन, बेसो थांगोन नारनानै। बार जाबाय फाम। दा नाय। बिराद मोजां गेलेनो, ज' गेलेबा मोजां जायो। उस जायाखिसै बेयो। खनदे खुलायलायो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो।